ओइ मोदला यस बस आंखौ खिन्थु नोंसोर दिनैनिफ्राय क्लासनि केप्टेन हिसाबै गनायना लानांसिगोन दे खिन्थु नै मानोलै मा जाखादो मा जानो बेलाय मोनजाबाल' जायो नामा जाबा जाना लाय बिसिग्रानि जात मालाय सारमोनासो सेलेक्ट खालामना होगोन दा नों क्लासनि केप्टेन जानो होबानो हागोन नामा मानो जाया नोंसोर रावबो जाया होनबानोथ' जाबायना आं मोनगोन ना होनबानोथ' अब्लानो जानो मोनगोन आं नोंसोरनि बस केप्टेन सामथाय दैमारि मा क्लासनि केप्टेनल' स्कुलनि जिएसखौनो जा आसोल हाट बुरबक मा आसोल बेलाय मा आसोल बस बुं बस आচ্ছা अके बस नोंसोर सापर्ट खालामलांबाय थाबाथ' मा जिएस एमएलएखौनो दारायबावगोन आङो बिसि जाता पेटाखौ दा बगिबाय थानायाव दानो मास्टर फैबा साला गिनानै टनटना थागोन बयाखै मारै किटिसो दैयाव जाता पेटा बिसि दुगानो बथल मास्टारनि क्लासावनो गिबाय गाजा नङाबा एसे जौबावगौमोन खोमालै नोङो सामथाय Don't insult my attitude, my life, my rule, because I'm Zindabad and don't care. देखने में डायलॉग में हीरो पढ़ने में जीरो ना बस थैंक यू हाँ अच्छा नोंसोर आंखौ केप्टेन हिसाबै गनायना लागोन लाया बुं ओमफ्राय लायाबा क्या उखार लेगा तू बहुत गंडगोल जत पत दिगदार हो जाएगा माबायदि जाय मानिया ना सौगासिनो सौनानै प्लास्टिक खामनाय मोनामहोलायगोन हमालासिनो गारहरगोन थाव सोबानानै गुंग्राय गोरलै ओंखारलायगोन दे जाबाय दे बस ओमफ्राय नोंनि थाखाय जों दा मा खालामनांगौ दिस इज माय अर्डार खुन का बदला खुन सोरखौ खुन खालामनांगौ नोंखौ नङालै बुरबक दा फैगोन बथल मास्टारखौ नोंनि बाथ्रा लानांगौबा जों जेलसो जानांगोनहाय नारेंगुरि फाख्रिगुरि हत'सरि दखना सरि हिनजावफोर साला माथो होनबालाय गोसोआव दङ नों फामे ब्लेकबर्डआव आइलाबो लिरना दोननायनि जोंखौ बथल मास्टारा दोखो टेबोल सियाव सोनानै माजिनाया गोसोआव दंथ' आरो गोसोआव दं नों मोदला स्केलजों डेक्सआव हुथुरनानै समबारखौ नोङो खामरखौ होनानै बुजानाया गोसोआव दंब्रा खोमा बिलाइखौ साफ्रेनानै गोजा जाहोलायनाया बेखायनो दिनै बथल मास्टारखौ खिथेर लाफिननांगौ साला माबोरैलै साला बिनि जिरायग्रा सियाराव बान्दर खिंखुआ लगायना दोननानै खुजिलि जाहोनांगौ बान्दर खिंखुआ मा रे मा बुस्थु लैयो दा जाबा बै कुकिस मेथाइ बायदिलाय मानसियाखौ हाग्रायाव थाग्राया बिराद मानग्रायालै खोमा बिलाइ बायदि मानग्राया बयाका बयथ' मानो दख'यो माथो मानग्लि होजोबनांगौ साला दिननि मास्टारखौ हामगोन नालै अयथासार जाद्रायाथ' मिथिबा खिन्थु गोगोम दांजाखागोनलै मिथियालै जाम्बाफोर नोंसोरल' खोथा नाङाना नायनोसैब्रा रेक्सनखौ माबायदि जायो सोरबा खोथा नांगौबा खिन्थु इन्जुर बुदलाबनाय बायदि बुदलाबजोबगोन दे खिन्थु लागायदो दे दा बथल मास्टारा फैसिगोन आसला र' लाबोखादोलै नै बेनो बुस्थुआ माथो खोमा बिलाइबो दं नै बेनोब्रा बुस्थुआ ब्रा हाग्रायाव थायो बिराद मानो बिबो मोख्रा खायासो बुङो जों बेखौ खेबसे फोननाय नायनि दे नोंखौ मोदला फाग्ला नाङा आयु खुज्रावबाबो खुज्रावखौनो हानाय नङा बाला खुज्रावबाबो आग्रो मोनलाय खालामनांगौ दिनै बथल मास्टारखौ साला लागायदो गैला दिनै बथल मास्टारा जालालै फैसिगोनदां wah dinilai माथो दाउब' बास्रिनाय बायदि स्रि थारले क्लासरुमा गुड मर्निं सर मर्निं बिदिसो सिरि थान्दा नम्रयै थानांगौ दा क्लासरुमाव मोजां बोथोर ना सार गुसु बारा चार्ज गैया आच्छा दे बिजाबा दिहुनदो सारा जिरायग्रोबा मोजां जागोन नामा आं जिराया नोंहा मा नांजादों बिजाबा दिहुनग्रोना नांलायालै सार दे दिनै डायलग क्लासखौनो फोरोंदो माबा गान फिल्मनि रियार्सल खालामनाय बायदि मोनदों नामा आं बेयाव आं डायलग फोरोंनो आया सारालाय माथो गोदोनि पुराना एक्टर खामोननो सोर होननाय माथो सारमोना थियाटार गान गायै मेदामखौ लोगो मोनलायनानैसो गोसोथोलायना हाबा जादोंनो जाम्बा हामा थुप जालालै सारलै बेसे A+B होल स्कुवेर बेसे आल्फा बिदा गामा माबा माबि मेथ्स इंलिस फरायबावनोब्रा सार सार खर' गुदुं जालायनाय बेखायनो इन्टारटेनमेन्ट क्लासखौबो जोंनो नांगौलै सार इन्टारटेनमेन्टखौ गासैबो मोननो हायो गान बाजनायावल' इन्टारटेनमेन्ट मोनो नामा जाम्बाफोर आच्छा अके फरायनानै गोजोननाय लानायाबो बेबो मोनसे इन्टारटेनमेन्ट होनना सानना ला आच्छा अके बारु थाइबानि लारु सारलै दा जों एथ' खस्थ' फरायनानै उनाव साख्रि मोनाबा बिराद लस जागोन माथो साख्रि मोननोल' फरायो नामा मानसिया जाम्बिफोर सार होमबा नों दानो जोंखौ गेरेन्टि होखा उनाव माबा मोनसे जब मोनथारगोन होननानै होमबासो जों गोसो होना फरायगोन बेटा नोंनि जबखौ गेरेन्टि होनो हायाब्लाबो नोङो हिनजाव मोनथारगोन होननानै आङो गेरेन्टि होनो हायो
फाग्ला माबा सार गेरेन्टि होनाङो बिनि जबखौ जब मोनबाबो मोनाबाबो हिनजावखौलाय लाखानांगोन माथो जोलै गालांनांगोन ना सार खुगायावबा एक नाम्बार साला अख्रांनि हाथरखिखौबो थुनो हागोन बिसोरो साला फरायनायाव मानियावबो एक गैया लेजेन्ड गोजासो सबसे गाधा अधम गोबोरखि मेलेम गोजा होनबा नोंसोरनि बेट्सखौसो मोनबायलां दाबो सोरबा गावनि नामखौनो लिरनो रोंबावैसो दं खोमा फाग्ला नोंसोरनो मास्टारफोरानो मोजां फोरोङाबा नोंसोरनो गोसो होआबा नोंसोरनो थुलुंगा होनो गारै रायसोबा नोंसोरनो खोथा मानियाबा नोंसोरनो जेनबा गावसोरनो मोजां फराया मास्टारफोराल' दाय अ हिरि सार मा अ सार बाङायबो स्कुल बन्द होबावला नामालै इमान ओरै ताप कुलिबाय थायो स्कुल बन्द नांगौ नोंसोरनो हो मालाया स्कुल बन्द जाबा लस जायो सानो नोंसोरनो बन्दसो नांगौ ने अ मिथिगोना मागोनि पिता सौरायखौनो जास्लाबनो हायाखै ओरैबो ताप कुलि होनना अ पार्टि सासे जास्लाबनो हायाखै मागोनि बन्दआनो ओरै खाननैल' जायो नालाय दै मोजां फरायसाखौ बेयावनो मिथियो जाय मोजां फरायसा बिसोरो मालाबाबो स्कुल बन्द जानायखौ लुबैया मोजां मास्टारखौ बेफोरावनो मिथियो मोजां मास्टारा मालाबाबो क्लासाव फैनो बाया खायसे ओरैबायदि मास्टारफोर थायोना मा माला क्लास जोबगोन माला बिल बुगोन माला मास मोनसे जाना दरमाहा हाबगोन बेखौल' सिन्था खालामबाय थायो सात्र'फोरादि बेसे रोंदो रोङा बेखौ थाल लाया माने नोंसोरो आंखौ जावदो नामा नोंखौ जावाखै सार अ थारमाने सारा गाव बिदि बेखायनोथ' गन्थंआव दै हाबदों अभद्र गथ' हाउ डेयार इउ मास्टारखौ बिदि बुंनो या थाव सोबानानै सांग्रि मोनानै सांग्रिमा फिसा नुहोगोन गथ' सारा मिथिया नामा आथिखालाव फरायसाफोरखौ बुनानै फोरोंनाय नेम गैला होननानै नों आंखौ फोरोंनो फैदों बुआबा नोंसोर बारो बुगोन आं सोर मा खालामनो हायो नायनि हेलौ पुलिस स्टेसन खोनादोंना सारमोन खोनादोंना नै सोरबा फन खालामदों नै हेलौ सार नै बेयाव सासे बथ'ल मास्टार होननाया फरायसाफोरखौ बुख्रुबनानै हारा बायहोनो नागिरदों ओइ कुसिग्रा पुलिसनो फन खालामदों आं ओरैनोसो होनदों नंगौ ओं खालामहरना दे आं ओरैनो जकिंसो खालामदों होनबा आंबो ओरैनोसो खालामफ्लादों बै जागौ साला नकलि फनसो सार नोंसोरनि अयथासाराव आं क्लासावनो फैनो बाबाय गम दं मा फुटर पातर मागासिगोन आसला हा मानजुबखो मानजुबायलै बाब्रे बाबा मा बुस्थु मोनो जोरिमा दंमोन नामा सार फुरा जोरिमा दंमोन खोमा गावा नायालासिनो जिरायथारबाय नालाय ब्रा माबा होना दोनदो नामा नोंसोरो सार जोंलाय मा होलाबायनो अयनायनो गैलालै बाला आलु मना बस्ता मानि माबा मानि मानिहैजोब्बायलै सुकिदा जाला आसला ड्रेस गांसे बबाव ड्रेस मोनब्रबनांगौ नै दालाय नुनु मानि मानजुबहैथारबाय नामा सार कैसा लगा सार मेदाम सबिताजों खुरजाहैथां सार थां थारमाने नोंसोरनि खामानिनि बे टेरिट'